खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान गोदान खौरांनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ रोजा रोजा मददगिरिफोरखौ लानानै नमिनेशन गथायबाय निर्मल कुमार ब्रह्मआ। मैया काजलगाव स्टेडियामाव सुबुंफोरा होंगो दोंगोआव दंमोन। उफ्रा बिसायख'थियाव सिडली बियाबनिफ्राय UPPLनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनि नमिनेशन गथायनायनि सिगां मोनसे सावराय मेल जानानै थाङो। निर्मल कुमार ब्रह्मआ गावनि मददगिरिफोरजों मोनसे सावराय मेल खुंनानै मोनसे गिदिर हानजा सुरनाय हाबाफारि लायो आरो गावनि नमिनेशन बिलाइखौ गथायो। ब्रह्मजों लोगोसे बिजेपिनि रायजो आफादगिरि भबेश कलिता, बिटिआरनि गाहाय प्रमद बर', MP जयन्त बसुमतारी, फणिभूषण चौधुरी, रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारी, केबिनेट मन्त्री अशोक सिंघाल, बिटिआरनि गाहाय प्रमद बर', MLA अजय कुमार रय, लरेन्स इस्लारी, जलेन दैमारी आरो गोबां रोजा मददगिरिफोर दंमोन। बे हाबाफारियाव रायजो बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिताया बुङो, उफ्रा बिसायख'थियाव NDAनि बिजाथिफोरा मोनबा बियाबाव देरहागोन। कंग्रेसआ गावजों गाव नांलायगासिनो दं, माबोरै बियो जोंजों नांगोन। AIUDF दोलो आरो कंग्रेसआ मोनसे खावरिनि बिखुङाव दं। बिथाङा बेखौबो बुंदोंमोन दि दा कंग्रेस AIUDFआ मोनसे गोरोबथा। 23 अक्ट'नि उनाव गोरोबथाया दिदोम जागोन। बिसोरो आसामखौ माबोरै सालायनांगौ बेनि सायाव मोनसे बियाबखौ सामलायनो हायाखै। बे फालिथायाव मन्त्री अशोक सिंघालआ बुङो, जुदि नोंथाङा BTCनि जौगानाय आरो गोजोन लुबैयो अब्ला UPPLनि बिजाथिनो भट हो। सिडलीआव UPPL दोलोनि बिजाथिया देरहानाया रोखा। नैथि खौराङाव दङ धुबुरीयाव मिशन बसुन्धरा 3.0 नि सायाव सांग्रांथि मेल। जिल्ला खुंथायनि नाजानायाव बृहस्पतिबाराव धुबुरीनि जिल्ला बिजाब बाख्रि अडिट'रियाम मिशन बसुन्धरा 3.0 नि सोमोन्दै मोनसे सांग्रांथि मेल खुंफुंनाय जायो। बे मेलाव कमिशनार दिबाकर नाथजों लोगोसे धुबुरी, गौरीपुर, गल'गन्ज, आगमनी, आटानी, बिलासीपाराजों लोगोसे गोबां खाजोना बेंखन ओनसोलफोरनि सार्कोल अफिसारफोरा बाहागो लादोंमोन। मावख'गिरिफोरा मिशन बसुन्धरा 2.0 नि सिङाव आरोबाव रोखाथिनि थाखाय थालांनाय आर'जलाइफोरखौ फिन नायबिजिरफिननो नाजादोंमोन। नोगोर आरो आथिखालनि ओनसोलफोराव रेहाय गोनां प्रिमियाम बेसेनाव मावनो हानाय पाट्टा होनाय, सिगांनि गामियारि नाथाय उनाव नोगोरारि ओनसोल महरै फोसावजानाय ओनसोलफोराव रायटफोरनो बिगोमानि मोनथाय होनाय, गामियारि नाथाय उनाव नोगोरारि ओनसोल महरै फोसावजानाय ओनसोलाव रायटफोरनो बिगोमा मोनथाय होनाय बायदि बायदि। बे सांग्रांथि मेलाव धुबुरी नोगोर खुंथायनि नोगोर बेंगिरि डक्टर देबमय सनल, धुबुरी गौरीपुर जौगाखां बिबानगिरिनि मासिगिरि दीपक साहा, धुबुरी जिल्लानि उफ्रा कमिशनार प्रान्जल दास, खाजोना बेंखन खोन्दोनि लाट मण्डल, नोगोर खुंथाय ओनसोलनि वार्ड कमिशनारफोर आरो जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलनि मुंदांखा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। थामथि खौराङाव दङ सामगुरियाव बिजेपि कंग्रेसनि दाङाबाजियाव सा 15 खौरांगिरिफोरा जोखोम। आसामनि नगाव जिल्लानि सामागुरियाव फैगौ दानाव उफ्रा बिसायख'थिनि थाखाय नेगासिनो दं। बिसायख'थियाव हिंसायारि जाथाय जानायनि खौरां मोन्नाय जादों। रिपर्टनि बायदियैब्ला खुंथायाव थानाय भारतीय जनता पार्टी BJPनि मावथिफोरा बृहस्पतिबाराव खौरां बिजोंनि मावथिफोरखौ थांखिनानै खमैबो सा 15 सुबुंफोरा जोखोम जायो। बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला धुबुरी लकसभानि MP रकिबुल हुसेननि फिसाज्ला कंग्रेसनि बिजाथि तानजिल हुसैनआ गावनि मुं थिसनखांनानै फैफिनगासिनो दंमोन। जेब्ला हुसेननि बादाया सामागुरि गाहाय राजा लामानि साखाथियाव मोनसे BJPनि सुबुं थुबुरजों बारलांदोंमोन अब्ला बिथांमोनखौ अजद होनाय बायदियै BJP मावथिफोरा गाग्लोबदोंमोन, जाय गिबियाव बिसोरखौ बेंखनदोंमोन आरो स्लगान होनो हमदोंमोन। प्रतिदिन टाइमनि सामागुरि खौरांगिरि नयनमणि सइकियाजों लोगोसे खाथि खालानि खौरां बिजोंनि मावथिफोरा जेब्ला बिसोरखौ नोजोर होनाय जादोंमोन अब्ला नुथायफोरखौ रेकर्ड खालामनो होंगो दोंगो खालामदोंमोन। सइकियानि मबाइल फन, जायखौ बिथाङा जाथायखौ रेबगान्थिनो थाखाय बाहायदोंमोन, बेखौ सिख'ना लानाय जादोंमोन आरो फोजोबस्रांनाय जादोंमोन। कंग्रेस आरो BJP मावथिफोरनि गेजेराव जानाय हिंसायाव खमैबो सा 15 खौरां बिजोंनि मावथिफोरजों लोगोसे गोबां सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। जाथाय जानाय जायगायाव गोबां गारिफोरखौबो खहा खालामदोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला गासैबो जाथाया पुलिसनि सिगाङाव जादोंमोन।
बबेखानि बिसोरजों गोख्रै जेबो राहा लानाय जायाखैमोन। उनाव खौरां बिजोंनि सुबुंफोरा सामागुरि पुलिस थानानि मोखाङाव जाथायखौ हेंथा होयो। ब्रैथि खौराङाव दङ जेबो खान्थि गैया, खालि गोहोनि लुबैनाय, अखिल गगैआ कंग्रेसखौ सोंखारिदों। फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव बेहालि बियाबनि थाखाय जयन्त बराखौ कंग्रेसनि बिजाथि महरै फोसावनायनि उनाव रायजर दलनि आफादगिरि आरो शिबसागरनि एमएलए अखिल गगैआ बृहस्पतिबाराव कंग्रेस दोलोखौ गोख्रों सोंखारिदों। बिथाङा बे थिरांथाखौ कंग्रेसनि जारिमिनारि फोथायखेबस' होनना बुंदोंमोन आरो बेखौ आसाम सन्मिलित मर्चानि राजखान्थियारि हेफाजाबगिरिफोरनि थाखाय बिखुङाव सुनाय होनना बुंदों। कंग्रेसनि आफादगिरि मल्लिकार्जुन खड़गेआ बुधबारनि हर गेजेराव बरानि मुं थिसननायखौ गनायथि होनायनि उनाव दान्थे बिदान्थेया सोमजिदोंमोन, जाय बेहालि सिटनि सायाव थानाय दावराव-दावसिखौ गोहोम गोनाङै सुस्रांदोंमोन। बे थिरांथाया आसामाव राजखान्थियारि जेंनाखौ बांहोदों। गोबां सुबुंफोरा कंग्रेसनि बे आगानखौ बेरेखा हान्जानि मोनसे मख'जाथाव खहा खालामनाय महरै हमदांनो हादों। बेहालि दान्थे बिदान्थेनि जाहोनाव बेरेखा हान्जानि सिङाव जाथावना बायफ्लेलांनायनि बागै खौरां बुथुमगिरिफोरनि सोंनायनि फिननायाव अखिल गगैआ उनफिनना थायाखैमोन। बेयो कंग्रेसनि मोनसे जारिमिनारि फोथायखेबस', बिथाङा गोख्रोङै बुंदोंमोन। बिसोरो बेखौ सिगाङावबो मावखांबाय आरो बिसोरो बेखौ आरोबाव खालामगासिनो। जोंजों लोगोसे मोन 15 राजखान्थि दोलोफोरखौ खोथा होनायनि उनाव बेहालिनि थाखाय बिजाथिखौ गोरोबथानिफ्राय सायख'नाय जागोन। बिसोरो दा बेबादि सुबुंखौ मुं सायख'दों जाय बिजेपिजों लोगो जानानै दं आरो जोबथा मिनिटआवल' कंग्रेसआव लाबोजादोंमोन। बिथाङा भबेन बरा आरो गौरब गगैनि गेजेराव जेंनाखौ नोजोर होनानै कंग्रेसनि सिङाव गावजों गाव दावराव-दावसिखौबो आसि थुदोंमोन। गौरबा भुपेनखौ होखारनो आरो गोहोखौ गोख्रों खालामनो नाजादों। फारसेथिं भुपेननि बादाया बेरेखा हान्जाजों लोगो जानानै थानो लुबैदों। कंग्रेसनि बे जारिमिनारि फोथायखेबस'आ खालि राजखान्थियारि गोरोबथाखौल' खैफोदाव खोख्लैयाखै, नाथाय जोंनि हादरनि थाखाय गसंनाय आदर्शखौबो लोरबां खालामो। जेरै जेरै थासारिया जौगायो, गगैनि बिबुंथिफोरा कंग्रेस दोलो आरो आसामाव गुवार बेरेखा हान्जानि थाखाय सिगांनि जेंनाफोरखौ दिन्थियो। बाथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ सनारियाव सन्देह गोनां आलफा आइ लिंकमेनखौ हमदों। आसाम पुलिसआ बृहस्पतिबाराव सनारियाव होबथाजानाय आलफा आइ हान्जानि सासे सन्देह गोनां लिंकमेनखौ जाफुंसारै हमनो हायो। चराइदेवनि थेंगापुखुरि कालियापानीनि 34 बोसोर बैसोनि तुलसी गगৈ मुंनि सुबुंखौ इन्टेलिजेन्स इनपुटनि उनाव हमनानै लानाय जादोंमोन। गगैआ आथिखालाव सोंथि खालामजागासिनो दं मानोना बिबानगिरिफोरा बिग्रायारि आफादजों बिथांनि अजद होजानाय सोमोन्दोखौ गोथौवै नायबिजिरगासिनो दं। बे हमनाया ओनसोलाव हादोर बेरेखा हाबाफारिफोरनि बेरेखायै सोलिबाय थानाय गाग्लोबनायाव आरोबाव मोनसे मख'जाथाव आगान। द'थि खौराङाव दङ गुवाहाटीआव मैदेरजों सासे सुबुंनि जिउ खहा। गुवाहाटी नोगोरमानि बायजोआव थानाय रानीआव हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै सासे सुबुङा दुखुनांथावै जिउ गोमायो। पाटगाव ओनसोलाव नुजानाय बे जाथायखौ सासे जायगानि थागिरिया केमेरायाव सेबखांदोंमोन। गाग्लोबनाया मोनसे मुखुब गाहाय लामायाव जादोंमोन जेराव मैदेरा मानसिनि सायाव हिंसायारि गाग्लोबदोंमोन, जायनि फिथाय महरै जाथाय जायगायाव बिथांनि जिउ खहा जादों। दासिम बुथारजाग्रानि सिनायथिखौ रोखा खालामनाय जायाखै। हाग्रा मावख'गिरि आरो जायगानि पुलिसफोरा थाबैनो जाथाय जायगायाव सौहैयो आरो गोथै सह'खौ बोखांनो हायो। उनाव गोथै सह'खौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव लांनाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ सासे बर' सुबुंखौ किडनेप खालामदों। तिनिसुकियायाव हाथियार गोनां सुबुंफोरा साहा बागाननि सामलायगिरि गौतम बसुमतारीखौ किडनेप खालामदों। आसामनि तिनिसुकिया जिल्लानि सिङाव थानाय जागुननि मोनसे साहा बागाननि सासे सामलायगिरिखौ बुधबारनि हर गेजेराव हाथियार उदखारिफोरनि मोनसे हानजाया खावनानै लांदों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। सोंथियाव बोलि जानांनाय सुबुंखौ लेखापानी पुलिस थानानि सिङाव गोग्लैनाय जामुनगाव हिमालयान टी कम्पानिनि सामलायगिरि गौतम बसुमतारी होनना सिनायथि होदों। सुलुंनि बायदिब्ला हाथियार लानाय सुबुंफोरनि मोनसे हानजाया थांनाय हरनि 12 रिंगासोआव बसुमतारीखौ बादानिफ्राय नारसिननानै लांदोंमोन। बे ओनसोलाव सिगांनि हाबाफारिफोरखौ नायनानै बे लांखारनायाव होबथाजानाय उदखारि हानजा इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ आसाम इन्डिपेन्डेन्ट आलफा आइ नि आखाइ थानायखौ गोख्रोङै सन्देह खालामनाय जादों। राधासेहिता साहा बागाननिफ्राय बेयो गिबि लांखारनाय नङा। सिगांनि मोनसे जाथायाव आलफा आइआ एस्टेटनिफ्राय गुबुन सासे सामलायगिरिखौबो खावदोंमोन।
पुलिसनो मिथिहोनाय जाबाय आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाय जागायबाय होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। 9थि खौराङाव दङ जाग्रा आदार रैखाथिखौ सिफायनायनि थाखाय पल्टन बाजाराव जिएमसिआ हटेलखौ सिल खालामदों। गुवाहाटी नोगोर निगम जिएमसिनि मावख'गिरिफोरा साखोन-सिखोन गैयै जाग्रा आदारनि गोब्राब अजदनि उनाव बृहस्पतिबारनि हर गेजेराव नोगोरनि पल्टन बाजार ओनसोलाव गोबां हटेलफोराव सिग्रोमनाय जागायदोंमोन। फुंनि 12 रिंगासोआव जिएमसिनि बाहायग्रा हान्जाया हरखाब सिग्रोमनायखौ दैदेनदोंमोन। मोन्नाय खौरांनि बायदिब्ला हरखाब सिग्रोमनाया मुंदांखा दिलखुश पान्जाबी धाबाजों लोगोसे गोबां हटेलफोराव गाज्रि नङै थासारिखौ नुनो मोन्दोंमोन। बेनि अनगायैबो हान्जाया रायजोआरि सावस्रिखौ खैफोदाव खोख्लैनानै मैला सोरगिदिं जाग्रा आदार बानायनाय आरो दोनथुमनाय नुनो मोनो। सुलुंफोरा बुंदोंमोन दि नायदिंनाय समाव मावख'गिरिफोरा सप्तासे गोजाम बेदरखौ मोनसे फ्रिजाराव गोरोन्थियै दोनथुमनाय मोनो, जाय सिगांनिफ्रायनो एम्फौ-एनलाफोरजों बुंफबनायमोन। हटेलनि गासै साखोन-सिखोन गैयै आबहावा आरो जोबलांनाय मुवाफोरनि बाहायनाया गिथावनामोन। बेनि फिथाय महरै जिएमसिआ बायगिरिफोरनो खैफोद गैयै जाग्रा आदार जाहोनायनि थाखाय थाबैनो हटेलखौ सिल खालामदों होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों।